दिनैनि दिनाव एसटि होबथानायनि सायाव जोंहा बाजानांगौ एबा बुंनांगौ दं होननानै जोङो सानाखै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन एकदम खुला खुलि आरो क्लियार बाथ्रा आरो खिन्थु जोङो दिनैनि दिनाव ओरैबायदि माने मोनसे थासारिफोरखौ जों नुबोबाय थादों बेनो जाहैबाय दिनै एसटि होबथानायनि मुङाव माखासे इउटुबारफोर आरो आइटि सेलफोरनि जेनाखि एटाक जेनाखि बिथांमोननि पस्ट आरो भिडिअ खालामनाय कमेन्ट्स खालामनाय बै बाथ्राफोरखौ नोजोर होयोब्ला दिनैनि दिनाव जोङो सिन्था खालामनो हायो दिनै एसटि होबथानायाबो मोनसे दिनैनि दिनाव पलिटिकेल लाबालाबनि थाखायसो मोनसे गेम नामा होननानै जों साननो हायो दिनै सिन्था खालामदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै सोरांबानो दिनैनि दिनाव मा नुयो दिनै एसटि होबथानायनि मुङाव सोरबा हाग्रामा महिलारी सार बिथांखौ गाज्रि रावजों सोंखारिनाय जोलैनि हांगार बुंनाय जाति फानग्रा हारि फानग्रा एसटि फानग्रा बुंनाय बेफोरबायदि गाज्रि पस्ट खालामनाय गाज्रि भिडिअ बानायनानै हगारनाय जों बेफोरबायदि माने थासारिफोरखौ जों नुबोबाय थायो आरो बेजों लोगोसे मानगोनां दावराव देख्रेब नार्जारी सार आरो अमर सिंह ब्रह्म सारमोनखौबो दिनै बिराद गाज्रि नाना बाना जान्त्ला मोन्त्ला माने पस्ट खालामनाय गाज्रि बाथ्रा बुंनाय बेफोरबायदिखौ जों नुबोबाय थादों थारैनो बेफोर गासिबो बिथिङै जुदि सरजाबनानै नायोब्ला दिनैनि नैबे एसटि होबथानायाबो मोनसे पलिटिकेल लाबालाब आरो पलिटिकेल षड़यन्त्रसो नामा होननानै जों दिनैनि दिनाव सिन्था खालामनो गोनां जायो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन खिन्थु क्लियार बाथ्रा जोंहा एसटि होबथानायाव मोनबो बुंनो गोनां जेबो गैया आरो गाज्रि मोननांगौ जेबो गैया आरो सिन्था खालामनांगौ बाथ्राया बेनो दिनै जाय पस्टफोरजों जाय दैदेनगिरि बिथांमोनखौ एटाक खालामदों बे दिनैनि दिनाव इउपिपिएल आरो एबसुनि दैदेनगिरि बिथांमोननि थाखाय एसे साननो गोनां आरो बिथांमोना बै आइटि सेलनि मानसिफोर आरो इउटुबारफोरखौ बादा होनाया मोजां नङाब्ला बैफोरबायदि फिसा फिसौ जेनाखि पस्टफोर भिडिअखौ लानानै माब्लाबा समाव हारिनि गेजेराव गोबां माने गुलाय गुजाया सोमजिनो हागौ होननानै जों क्लियार बाथ्रायै साननो हायो माखासे बुंनो गोनां बाथ्रा दंबावो बेनो जाहैबाय दिनै इउपिपिएल आरो एबसुजों दाजानाय मोनसे निउस पर्टेल बडलेण्ड बुब्लि बे बडलेण्ड बुब्लिया ओरैबायदि बाथ्रा बुंगासिनो दं दिनै बिपिएफनि इउटुबारफोर आइटि सेलनि मानसिफ्रा बबाव गोमानानै थाखो हारिनि अलखद समाव बिथांमोना मानो जेबो बाथ्रा बुङाखै होननानै बिथांमोना दिनैनि दिनाव बुंगासिनो दं दिनै बडलेण्ड बुब्लि निउस पर्टेला बिदि होननो हानाय बिथांमोना मोनथाय गैया जिहेतु बडलेण्ड बुब्लि निउस पर्टेला जाहैबाय बर' हारिनि मोनसे भाइरास निउस पर्टेल बिनिखायनो आं खुला खुलि बाथ्रायै बुंदों बडलेण्ड बुब्लि निउस पर्टेला सोरबा इउटुबारफोरखौ सोंखारिनो हानाय सोरबा बिपिएफनि आइटि सेलफोरखौ सोंखारिनो हानाय बिथांमोनहा जेबो मोनथाय गैया जिहेतु हारिनि गेजेराव गुलाय गुजाय लाबोग्रा निउस पर्टेल होनना बुङोब्ला बडलेण्ड बुब्लि रायजोफोर बेफोरबायदि बडलेण्ड बुब्लि निउस पर्टेला जोंनि बर' हारिनि गेजेराव थानो मोना सिदा बाथ्रा दा दिनै बिथांमोनहा गोबां बाथ्रा बुंनानै दिनै रायजो राजाफोरखौ कनफिउस खालामो माब्लाबा दा रायजो राजाफ्रा बैफोरबायदि बाथ्राखौ लानानै गोनो गोथो जायो दा बेफोरबायदियावनो हारिनि गेजेराव गुलाय गुजाय जायो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जे इसुखौ लानानै बिथांमोनहा खामानि मावदों मावबाय था मोजांनि बाथ्रा खिन्थु दिनै बै मोनसे आलादा इसुखौ लानानै बिथांमोनहा बिपिएफ दोलोखौ फोजोबस्रांनायनि मोनसे इसु लाबाय थानाय बिपिएफ दोलोखौ नाख्रेबनाय नासयनाय गादबनाय जोख्लायनायनि बाथ्राखौ दिनै ससियेल मिडियायाव लाबोबाय थानाय खिन्थु बेफोरबायदिया थिग जायाखै मानगोनां रायजो राजा नोंथांमोनाबो साननो रोंगौ नोंथांमोनाबो मेलेमजिबि दा दिनै मोनसे एसटिनि दावराव जादों खिन्थु दिनै बिथांमोनहा एसटिनि दावरावनि दिनाव दिनै मा खालामदों गासिबो दायफोरखौ दिनै बिटिसिनि चिफ मानाव गेदेर महिलारी सार बिथांनाव दिनै जाबसिनदों जिहेतु बिथांमोना बिपिएफ दोलोखौ फोजोबस्रांनायनि मोनसे षड़यन्त्र बानायबाय थानायखौसो जों दिनैनि दिनाव नुबोदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन एकदम खुला खुलि सिदा बाथ्रा गाज्रि मोननानै लाब गैया दिनै आं बेखौनो बुंगोन दिनै एबसु आरो इउपिपिएल बिथांमोननि नेताफ्रा दिनैनि दिनाव बै बिजेपिजों जुदि एलायन्सआव थानानै दासिमबो जुदि सरकाराव दंमोनब्ला दिनै बिथांमोना बुंगौमोन एसटि होनायाव जेबो अबजेक्सन गैया बिथांमोना आखाइसो खबगौमोन मानो आखाइ खबा
दिनै बै समाव बिथांमोनहा एबा जे हानजाया बर' जाथिखौ नाख्रेबनायनि खामानिखौ मावबोबाय थादों, जे हानजाया जोंनि BTCखौ नारा नाथा फोजोबस्रांनायनि खामानिखौ मावबोबाय थादों, फोजोबस्रांबोबाय थादों, BTCआ हांगार जालांनायनि लामायाव दंमोन। दिनै बै समावबो बिथांमोनहा बादा होनो नागारै दिनै बिथांमोनहा बै दैदेनगिरिफोरखौनो आखाइ खबै बाख्नायबोबाय थादों मानगोनां रायजो राजाफोर। बे गोरोन्थिया सोरनि? दिनै BTCआ बै समाव अलखदमोन। रोजा रोजा हाजार हाजार जिउ गारनानै मोननाय, गोबां बिमाफ्रा रान्दि जानांनाय, गोबां बिमाफ्रा खोमा जानांनाय आरो गोबां बायदिसिना जेंना जेंसिफोरजों सौसिबोनानै नैबे BTCखौ मोननाय, थै होनानै मोननाय बे BTCखौबो बिथांमोनहा नैबे सरकाराव दंमोनब्ला, दा UPPL एबसुनि सरकारा दंमोनब्ला दासिमबो बिथांमोनहा आखाइसो खबसिगौ, खिन्थु BTCआ दिनैनि दिनाव जोबस्रांसिगौ। दा जेब्लानाखि BTCआ अलखदमोन, BTCआ जोबस्रांनायनि मोनसे परिबेसाव फैदोंमोन, बै समाव एबसु आरो UPPLनि नेताफ्रा बबे गुदुङाव हाबनानै थायामोन आरो बे IT सेल आरो इउटुबारफ्रा बबे बिमा खर'नि गुदुङाव हाबनानै थायामोन बिसोरलाय? दिनै STनि आन्दलनाव बिथांमोनहा दिनै हारिनि खैफोदखौ दिनै नुदों। बै समाव BTCआ खैफोद मोनबा दिनै नोंथांमोना मानो नुवाखै? दिनैनि दिनाव बिथांमोनहा STनि सायाव खैफोदखौ नुबाय। दा बै समाव BTCआ जि गुबुननि आखायाव थांनोसैमोन, दिनै बिथांमोना सरकाराव थाफानानै बै समाव BTCनि खैफोदखौ नुवाखैमोन, बर' जाथिनि खैफोदखौ नुवाखैमोन। नाथाय दिनै बिथांमोना STनि खैफोदावसो दिनै बर' हारिनि गिदिर गिदिर लिडारफ्रा, दैदेनगिरिफ्रा बबाव थैनानै थाखो आरो बै BPFनि IT सेल आरो इउटुबारफ्रा बबेयाव थैनानै थाखो होननानै दिनै बिथांमोना गोबां बाथ्रा पस्ट खालामदों, भिडिअ खालामदों, ओमफ्राय मोनफ्रोमबो भिडिअआव गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामनायखौ जों दिनैनि दिनाव नुदों आरो। खिन्थु जोबनायावबो बेनो, जाहा STखौ बादा होनायाव, ST बिनायाव बादा होनायाव बाजानाय मोनबो गैया आरो बुंनांगौबो जेबो गैया। दा आङो बेखौनो खावलायगोन, नोंथांमोना दिनै ST होबथानायाव मुखुब जा, मोजांनि बाथ्रा, खिन्थु STखौ लानानै दिनै सोरबा BPF दोलोनि नेताफोरखौ गाज्रि गाज्रि बुंबाय थानाय, गाज्रि गाज्रि पस्ट खालामबाय थानाय, बैफोरबायदि बाथ्राया नोंथांमोननि थाखाय समाया होननानै दिनै आं बेखौनो फाइनालि रिकुवेस्ट खालामगोन आरो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दा बेफोरबायदिनो दिनै बिथांमोनहा गोबां जानला मोनला बाथ्रा बुङो। दिनै बै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय गोरों गोरों दैदेनगिरि बिथांमोना दिनै सिन्था खालामा नामा? दिनै एबसु आफादखौ बदनाम खालामग्रा, एबसु आफादखौ खोख्लैसोनो नागिरग्रा माखासे मेलेम गैयै इउटुबारफोर ओंखारदों, दिनै बिथांमोना बेखौ सिन्था खालामाखै नामा? आरो बै UPPLनि नेताफ्रा सिन्था खालामाखै नामा? दिनैदि जानला मोनला जेनाखि बाथ्राया खुनु जुक्ति गैया, बे बाथ्राखौ लानानै दिनै बिथांमोना सोरबा BPFनि दैदेनगिरिखौ रायनाय, सोरखौबा रायनाय, दा बैफोर रायनायफोरखौ दिनै UPPL आरो एबसुनि गोरों गोरों नेताफ्रा सिन्था खालामाखै नामा? आरो लाजिनाय मोना नामा बिथांमोना बै इउटुबारफोरनि IT सेलफोरनि भिडिअफोरखौ नायनानै? दा बेनो आरो बुंनो गोनाङा। खिन्थु दिनै बिथांमोना बुंबाय थादों, गोबां UPPLनि एकदम बिराद बयनिफ्रायबो देरसिन रोंसिन मा होनो दुनियायाव बिसिनिफ्राय रोंसिन इउटुबारफोर गैयै, नङा होमब्ला? दा बिथांमोना बुंबाय थादों बबाव थैनानै थाखो BPFनि IT सेलफोर आरो इउटुबारफ्रा होननानै। खिन्थु दिनै नोंथांमोन बायदि इउटुबारफोरनि फिननायखौ जों होनो लुबैयाखै। नोंथांमोन बायदिनि जेनाखि बाथ्रा बुंनायाव सोरबा BPF दोलोनि सापर्टार IT सेलफोर, इउटुबारफ्रा फिननाय होनांगौ, ओरैबायदि बुंनांगौ, ओरैबायदि होननांगौ आरो नोंथांमोननि बुंनायाव ओंखारनांगौ दं होननानै जों सानाखै। जोङो जोंनि गोसो बायदि जों खामानि मावो। हारिया जों मा बुङोब्ला, मा खामानि मावोब्ला मोजां लामायाव फैगोन, जों बेखौ नोजोर होनानैसो खामानि मावो। नोंथांमोननि बायदि एकदम जानला मोनला रोनावलाबायनाय, सोरखौबा पइन्ट गैया, जुक्ति गैया बाथ्रा बुंलाबायनाय, जों बेफोरबायदि मालाबाबो ओंखारलाबाया। दिनै बड'लेण्ड बुब्लि निउस पर्टेल सालायो, बिथांमोनाव मा मेलेम दं? हारिनि मा सेन्टिमेन्ट दं बिथांमोनावलाय? बिथांमोना हारि फोजोबनाय, BTC फोजोबनाय, बबेबा मोनसे फोजोबनायनि खामानिखौसो मावबाय थादों।
दा बेखौनो दिनै प्रमद बुन्दु बिथांमोन बायदि दिपेन बर' बिथांमोन बायदि सोरबा इउपिपिएलनि नेताफोर बिथांमोना बैफोरखौनो दिनै आखाइ खबै मदद होबाय थादों। जाय समाव बिटिसिखौ फोजोबनायावबो बिथांमोना आखाइ खबै गावजों गाव बाख्नायै बिथांमोना बिटिसिखौ लांदां खालामनायाव मदद होबोबाय थादों। दा बे रोखोम मानगोनां रायजो राजाफोर